जागायजेननायाव इसोरा नखोरां आरो पृथिबिखौ सोरजिदों। पृथिबिया महर गैयै सुनसानमोन आरो दै गोथौनि सायाव खोमसि दंमोन। आरो इसोरनि जिउआ दैनि सायाव गजबदोंमोन। आरो इसोरा होनबाय, "स्रां जाथों।" अब्लानो स्रां जादों। आरो इसोरा स्रांखौ मोजां नुदों। आरो इसोरा स्रांखौ खोमसिनिफ्राय जुदा खालामदों। आरो इसोरा स्रांनि नामखौ सान आरो खोमसिनि नामखौ हर दोनदोंमोन। आरो सान हाबनानै फुं जानायखाय सेनि दिन जाबाय। आरो इसोरा होनबाय, "नखोरांनि थालायाव दैनि गेजेराव दन्द्रं जाथों आरो बे दन्द्रङा दैखौ खावनै खालामनानै जुदा जाहोथों।" अब्ला इसोरा बे दन्द्रंखौ खालामदों आरो बियो दन्द्रंनि गोजौआव थानाय आरो दन्द्रंनि थालायाव थानाय दैखौ जुदा खालामदों। अब्ला बिदिनो जाबाय। इसोरा दन्द्रंनि नामखौ नखोरां दोनदों। आरो मोनाबिलिनि जानानै फुं जानायखाय नैथि दिन जाबाय। आरो इसोरा होनबाय, "अखोरांनि थालायाव थानाय दैया दाबसे जायगायाव ज' जाहैथों आरो हागुं जाखांथों।" आरो इसोरा हागुंनि नामखौ हा आरो ज' जानाय दैनि नामखौ सागोर दोनदों। आरो बियो बिखौ मोजां नुदों। आरो इसोरा होनबाय, "हाया गांसो, मैगं थाइगं, बेगर गोनां हाग्रा आरो फिथाइ थायग्रा बायदिसिना बेगर गोनां बिफांफोर उजिहोथों।" अब्ला बेबादिनो जाबाय। हाया गांसो, मैगं थाइगं आरो बेगर गोनां हाग्रा आरो फिथाइ थायग्रा बेगर गोनां बायदिसिना बिफांफोर उजिहोदों। आरो इसोरा बिखौ मोजां नुदों। आरो सान हाबनानै फुं जानायखाय थामथि दिन जाबाय। इसोरा होनबाय, "सान हरखौ जुदा खालामनो थाखाय अखोरांनि दन्दराव जोंग्राफोर जाथों आरो बिफोरो बोथोर, दिन आरो बोसोरनि सिनफोर जागोन।" आं पृथिबियाव स्रां होनो थाखै अखोरां दन्दराव जोंग्रा जाथों। अब्ला बेबादिनो जोंग्रा जाबाय। आरो इसोरा मोनै गेदेर स्रां होग्रा सोरजिदों। देरसिन स्रां होग्राखौ सानावनि बिगोमा फसंदों आरो बिनि दुइसिन स्रां होग्रा मोनसेखौ हरावनि बिगोमा फसंदों। आरो बियो हाथरखिफोरखौबो बानायदों। अब्ला पृथिबिनि सायाव स्रां होनो, सानाव हराव बिगोमा जानो, स्रां आरो खोमसिखौ जुदा खालामनो थाखाय इसोरा बेफोरखौ नखोरांनि दन्दराव दोनदों। आरो इसोरा बिखौ मोजां नुदों। आरो सान हाबनानै फुं जानायखाय ब्रैथि दिन जाबाय। आरो इसोरा होनबाय, "दैयाव दावबायग्रा गोनांफोर बुंफबजासे उजिथों आरो पृथिबिनि सायाव नख्रांनि दन्दरनि सिङाव दाउफोरा बिरबायथों।" बेबादिनो इसोरा दैयाव थानाय गेदेर जुनारफोर आरो दैयाव बुंफबजासे उजिनाय बायदिसिना दावबायग्रा फ्रान गोनां आरो गांखं गोनां बायदिसिना जाथ'नि दाउफोरखौ सोरजिदों। आरो इसोरा बिसोरखौ बोर होनानै बुंदों, "नोंसोरो जोलै गोबां जा आरो एरलांनानै सागोरनि दैयाव बुंफबदो।" दाउफोरा पृथिबियाव बांलांदों। आरो सान हाबनानै फुं जानायखाय बाथि दिन जाबाय। आरो इसोरा होनबाय, "हाया गुबुन गुबुन जाथ'नि फ्रान गोनांफोर, मोसौ मोसाफोर, मानबायग्राफोर आरो बायदिसिना जाथ'नि हाग्रानि जुनारफोरखौ उजिहोथों।" बायदिसिना जाथ'नि हाग्रानि जुनार, बायदिसिना जाथ'नि मोसौ मोसाफोर आरो हायुङाव मानबायग्रा बायदिसिना जाथ'नि जुनारफोरखौ इसोरा दादों। आरो हाग्रानि जुनारफोर, आकाशनि दाउफोर आरो हायाव मानबायग्रा जुनारफोर मानिनो बिसोरनो जाहोनो थाखाय आं गोथां मैगंफोरखौ होनाय जाबाय। आरो सान हाबनानै फुं जानायखाय दौथि दिन जाबाय। बे नख्रां आरो पृथिबिखौ सोरजिनायनि खौराङा बेनो, जेब्ला इसोरा अखोरां आरो पृथिबिखौ दादों, अब्ला पृथिबियाव हाग्रानि बिफां लाइफां उजियाखै आरो हायुङाव फिथाइ सामथाइ मुंबो बिफांफोरबो रज'वाखैमोन, मानोना फुरबु इसोरा नखा हाहोआखै आरो हायुङाव आबाद खालामनोबो मानसि गैयामोन। अब्ला इसोरा होनबाय, "जोङो गावनि मुर्तिनि महरै मानसि दानि। बिसोर सागोरनि नाफोर, आकाशनि दाउफोर, मोसौ मोसाफोर, गासै पृथिबि आरो पृथिबियाव मानबायग्रा जुनार मानिनि सायाव एक्तियार गोनां जाथों।" आरो इसोरा गावनि मुर्तिनि महरै मानसि दादों। बियो बिसोरखौ हौवा आरो हिनजाव दादों। आन्थाइ पृथिबिनिफ्राय खुवा खुनानै हा मानिखौ गिसि खालामदोंमोन। आरो फोरबु इसोरा हानि हाद्रिखौनो मानसि दादों। आरो इसोरा होनबाय, "मानसिया हारसिङै थानाया गाहाम जानाय नङा। आङो बिखौ हेफाजाब होग्रा, बिजों गोरोबनाय सासे दागोन।" अब्ला इसोरा आदमखौ बिमायनो उन्दुहोदों आरो बियो उन्दुनायाव बिनि गंसे खामि हाराखौ बख'नानै बिनि जायगायाव मोदोमखौ सोफुंनानै होबाय। आरो इसोरा आदमनिफ्राय बख'जानाय खामि हाराखौ सासे हिनजाव दानानै आदमनियाव लांदों। अब्ला आदमा होनदों, "बेनो आंनि बेगेंनि बेगें आरो आंनि मोदोमनि मोदोम।" आरो इसोरा बिसोरखौ बोर होनानै बुंबाय, "नोंसोरो गोबां फिसाफोर जानानै एरलांदो आरो पृथिबिखौ बुंफब होदो आरो बेखौ सासन खालामदो।" बिनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिसिजों नांथाबनानै थागोन आरो बिसोरो सानैजों मोदोम मोनसे जागोन। आरो फोरबु इसोरा सानजाथिंनि एडेनाव गंसे बारि खालामनानै बियाव गाव दानाय मानसिखौ दोनदों। आन्थाइ बियो बारिनि बिथोराव गोथांनि बिफां, गाहाम आरो हामैखौ सिनायहोग्रा बिफांबो उजिहोदों। ना आरो फोरबु इसोरा आदमनो बेबादि हुकुम होदों, "नोङो बारिनि बिफां मानिनि बिथाइफोरखौ गावनि इচ্ছা बायदि जानो हागोन।" आन्थाइ गाहाम आरो हामैखौ सिनायहोग्रा बिफांनि फिथाइखौ नोङो जानो नाङा, मानोना जाय दिनाव नोङो बिखौ जागोन, नोङो थैनो नांगोन। बेबादिनो नखोरां आरो पृथिबि आरो बेयाव थाग्रा गासै हानजाया दाजोब जादों। स्नि दिनाव इसोरा गावनि गासै खामानिखौ फोजोबदों। आर बियो गावनि खामानिखौ मावजोबनानै स्नि दिनाव जिरायदों। आर इसोरा स्नि दिनखौ बोर होनानै गोथार खालामबाय, मानोना बे दिनाव इसोरा गावनि गासै सोरजिनाय आर दानाय खामानि मानिनिफ्राय जिरायदों।